खुलुमबाय गासैखौबो बे गोदान भिडिअ'आव बरायनानै लानाय जाबाय। फाइनालि गुड निउज जायफोराहाय बिटिआरनि बिसिडिसि भिलेज डेभेलपमेन्ट काउन्सिलनि थाखाय एप्लाइ खालामनो नेबाय थादोंमोन। लिंकआ एक्टिभ जानानै होबाय। दायो बे लिंकखौ जोङो नायनो थाखाय बा एप्लाइ खालामनो थाखाय जिखुनु मोनसे ब्राउजाराव जोङो बिटिआर CSV लिरनो नांगोन आरो बे बिटिआर CSV लिरनानै फार्स्ट साइडआव जोङो क्लिक खालामना होनो नांगोन। फार्स्ट साइडआव जों क्लिक खालामनानै होयोब्ला जोंनो बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन आरो बेवहायनो जोङो क्लिक दा लिंक बा क्लिक हियार होननाय मोनगोन। बेवहाय जोङो क्लिक खालामनानै होनो नांगोन। क्लिक हियाराव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय आरो बेयाव गासै डिटेल्सखौ नोंथाङा होनो नांगोन। फार्स्टआवनो नोंथांनि एक्टिभ मबाइल नाम्बार आरोहाय इमेल एड्रेसखौ होनो नांगोन। मा पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदों, डिपार्टमेन्टआ मा, गावनि नाम, फन, इमेल, बे गासै डिटेल्स बेसिक डिटेल्स बेवहाय नोंथांमोना हाबनानै नायोब्ला गासैबो डिटेल्सखौनो मोनलांखाजोबगोन। स' जेरै स्टार मार्क दं, बे स्टार मार्कफोरा बहुत इम्परटेन्ट। इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ भेरि इम्परटेन्ट। नोंथांनाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार थाथारनांगोन, होमब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसेहाय जोंनो 1 इयारनि जिथु कम्पिउटार डिप्ल'मा बेखौबो नांगोन। बे नङाब्ला जों हानाय नङा। जायफोराहाय 6 मान्थसनि डिप्ल'मा थागोन बिसोरो बेयाव एलिजिबोल जानाय नङा। सिगांनि भिडिअ'आव जोङो बेखौ अलरेडि रायज्लायखांबाय। नोंथांमोना बेवहाय डकुमेन्टस जेरैहाय बेयाव सिगनेचार ओमफ्रायो फट' बिदिनो बैसोनि प्रुफ बेखौ आपल'ड खालामनायनि उनाव नैबे लास्टआव जुदि नेक्स्ट नुदों बे नेक्स्टआवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होनो नांगोन। अके, बिनि उनावहाय प्रिभिउ जागोन। एप्लिकेसनाव बहाबा गोरोन्थि जादोंबा बेखौ एडिट खालामनानै ओमफ्राय फाइनाल साबमिट खालामोब्लानो नोंथांना एप्लिकेसनखौ एप्लाइ खालामनानै साबमिट खालामनाय जागोन आरो फाइनाल साबमिट जागोन।